खुलुमबाय बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं UDLFBB आरो रिभलुसनारि आर्मि इउनियन उदखारि हानजा मोननैया आसाम सरकारनि आखायाव गावसोरखौ गथायसिगोन होनना मिथिनो मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला इउनाइटेड डेम'क्रेटिक लिबारेशन फ्रन्ट अफ बाराक भेलि आरो रिभलुसनारि आर्मि इउनियना फैगौ 12 डिसेम्बर खालि फर्मेलि गावसोरखौ गथायसिगोन होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि बे हाथियार गथायनाय हाबाफारियाव आसाम एसेम्ब्लिनि स्पिकार मानाव गेदेर बिश्वजित दैमारी आरो वाटार रिसोर्स पार्लियामेन्टारि एफेयार एक्सेट्रा मिनिस्टार पियुष हाजरिका मोनहा बाहागो लाफैगोन होनना मिथिनो मोन्दों। नैथि रादाबाव दं आसाम सरकारा दाखालि बुधबारखालि आखा-फाखा रोंगौथि गोनां रिटायार जानाय अफिसारफोरखौ 1000 सरकारि साख्रिनो पस्टआव थिसननाय होनो आसाम केबिनेटआव रिसलुसन पास खालामदों होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि बे 1000 सरकारि पस्टआ डिफेन्सआव मावबोनाय अफिसारफोरनि थाखायल' होनना मिथिनो मोन्दों। बे पस्टनि सायाव गिबि मन्त्रि मानाव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोरमायदों दि रायजोआव गासै 1 लाख सुबुंफोरखौ सरकारि साख्रियाव थिसननायनि समाय लानानै बियो मोनसे बाहागो लानायनि। थामथि रादाबाव दं हस्पिटेलावनो जोनोम दिन फालिदों। मोनथिनो मोननाय बादिब्ला सप्तासेसो सिगां रेगिंनि जाथायनि उनाव हस्पिटेलाव चिकित्सा लाबाय थानाय डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनि डक्टर फरायनाय फरायसा आनन्द शर्मानि देहाया मोजांसिनै फैबाय होनना मिथिनो मोन्दों। मैया बिथाङा गावनि नखरनि सोद्रोमाफोर आरो लोगोफोरखौ लानानै डिब्रुगड़ आदित्य नार्सिं हमाव गावनि 22 बोसोरनि केक हानानै जोनोम दिन फालिदों होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनां बाथ्रादि आनन्द शर्माया थांनाय सप्तायाव सिनियर फरायसाफोरजों रेगिं खालामनानै 2 थाला बिल्डिंनिफ्राय बारज्रुमना गावनि जिउखौनो फोजोबना लानो नाजादोंमोन। ब्रैथि रादाबाव दं मैया आसाम डाइरेक्टरेट भिजिलेन्स एन्ड कारापसन मोनसे हानजाया गहपुर पुलिस स्टेशननि SI धीराज नामसुद्रखौ घुस लानायनि दायाव हमदों। मिथिनो मोननाय बादिब्ला क्रिमिनेल केस होजानाय दायनिगिरिनिफ्राय अजदखौ बोखारनानै होनायनि घुस लानायाव रोखा फोरमाननि गेजेरजों हमदों होनना मिथिनो मोननाय जादों। बाथि रादाबाव दं गुजरात विधानसभा बिसायख'थियाव BJP दोलोआ गासै 156 मासि आवग्रिनानै सरकार दानो थियारि जाबाय। नाथाय बेजों लोगोसे कंग्रेस दोलोआबो हिमाचल प्रदेशआव गासै 40 विधानसभा मासिखौ देरहानो हादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनाबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।